malah kan dengmोनलै खेबनो मोनासै सेन्देलनि माला kan dengमोन खेबनो मोनासै खुलुमबाय लोगोफोर फिन खेब आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। नोंथांमोनाथ' रसमा ब्रह्म होनबा मिथिखायो जानांगौ। बिथाङा दाखालि साननैसो हौवा लानानै खारनानै दंहैयोमोन, गोमाना दंहैयोमोन। फिन खेब फैफिननानै दा गामियाव दा जोंना मोनसे फट' भाइरेल जागासिनो दङ। बे भाइरेल जानाया जादों सेन्देल माला गानहोलायनानै बुनाय। बे मोनसे पस्ट भिडिअ'आ जादों माने मोनसे बिसारनि बे बिसार खालामनायाव बिथांखौ सेन्देल माला गानहोनानै बायदिसिना बुनानै माबा माबि सोंनाय बे भिडिअ'आ भाइरेल जागासिनो दङ। बेखौ नोंथांमोना फुल भिडिअ'खौ नायब्ला निस्सय बुजिलांगोन जोंना रसमा ब्रह्मनि सायाव मा जानानै मा जादों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। फरायनायावनो मानो हौवाजों थांखो? मानो थांखो नोङो बिमा बिफानाव थाया गारा? थांमोन नों बिमा बिफानाव मिथिया आं गरम खाबा बिदिया मानो थांखो नों? दानि गोरा गामियाव सेन्देलनि माला kan dengमोनलै खेबनो मोनासै सेन्देलनि माला kan dengमोन खेबनो मोनासै आरो बिसिया जोबा बैसो बैसोनि माला kan दengमोन आंनि मबाइलजों खेबनाय जायाखैलै न'नि मानसिफ्राबो गासैबो मिथियो। ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो फैफिनो थांफिनो मिलायफिनो बुहुद दिननिफ्रायनो सिं जाबाय थादों आरो होमबाबो रावबो मिथियामोन, बे गामियावबो रावबो मिथियामोन। जों सानैजों बिसिगिसाय जालायो, बिसिगिसायनो सल्भ खालामना लायोमोन। नाथाय बे समाव बे आं थांनाय समाव आंनि गोसोआ दि सहायनो हायो आं बे डिसिजनखौ लाबाय, बे आंनि थाखाय जोबोद गाज्रि गोरोन्थि। आंजों लोगोसे समाज गासिबो गामियानो बदनाम मोनबाय, फारनैबो न'खरानो। बिनि थाखाय रायजोआ आंखौ मा साजा होयो आं बेखौ लानो राजि, आंनि गोरोन्थिनि थाखाय। बेखौथ' खोनाजोबखाबायना नोंसोरबो गासिबो ससियेल मिडियाआवनो आंनि रायलायनाय रेकर्डफोरखौ गासिबो हगारगासिनो।